अनसुंथाइ आं खावलायो। सुबुंखौ अननाय आरो मदद होनायानो देरसिन धोरोम। खैफोद आरो दुखुआव गोग्लैसोनानै थानाय सुबुंखौ जों जेब्लाबो मदद होनांगौ। नोंथांनि अननायनि हेफाजाबजों सोरनिबा जिउनि रैखाथि जायोब्ला थारैनो नोंथाङा गोजोननाय मोनगोन आरो इसोरनि बोर मोनगोन। नंगौ, गोबाव समनिफ्रायनो मोनथिनो मोनै बेरामजों भुगिनांनानै दं सासे बर' आइजो रुनिमा नार्जारिया। आं खावलायो। नंगौ, मानसिनि देहा सोलेरा रावहाबो एखे रोखोमै थाबाय थाया। सोरहाबा दुखु दाहा, सोरहाबा गाबनाय मिनिनाय, सोरहाबा बेराम आजारजों भुगिनो गोनां जायो। बेबायदिनो चिरां जिल्ला बेंटल देवलगुरि गामिनि थागिबि जोंलारि नार्जारिनि आंगो अनजालि बिसि रुनिमा नार्जारिया SLE सिस्टेमेटिक लिउपास एरिथेमेट'सास बेरामजों मोगा-मोगि भुगिनानै दं। बेनिखायनो दानि सोलिफु बिटिआर सोरखार एबा रायजो राजाफोरनाव गावनि आंगो अनजालि बिसि रुनिमा नार्जारिखौ बेरामनिफ्राय रैखा खालामनो थाखाय जा हायो अनसुंथाइ मोननो थाखाय बेरामाव गोग्लैसोना थानाय रुनिमा नार्जारिनि आरो फिसाय जोंलारि नार्जारि बिथांमोना दुखुनि गेजेरजों खावलायहरदों। 8133062907 बे जामबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन। एकाउन्ट नं 401119388840 IFSC कड SBI and 0007171 एकाउन्ट हल्डार नेम रुनिमा नार्जारि। खुलुमबाय, आङो जोंलारि नार्जारि देवलगुरि गामिनिफ्राय। आंनि न'खराव गोबां समस्या जानानै दं। गोबाव समनिफ्रायनो बिदिनो आंनि हिन्जावा गोबां बेरामाव सैनानै दं। बेबायदिनो जाय बेरामा सोखानो हाया, जाय बेमारा खोनाफेरा, बे बेमारा जोंनि न'खराव जानानै दं। बेनिखायनो आं खावलायो बिटिआर गभार्नमेन्ट सार चिफ कमल बर'नाव आरो रायजो राजानाव जेन' जोंनि न'खराव सहाय होयो। गोबां थाखा फैसा गारसेयावबो दिनै मोजां खालामनो हायाखै। बेखायनो आइ आफा आरो जोंनि बिटिसिनि चिफनाव खावलायो जेन' जोंनि न'खरखौ हेफाजाब होनायाव मदद होयो। गोबां बेफोरबायदि नाजासेयावबो थाखा फैसा जोबस्रांबाय, न'नि सम्पथिफोर जोब्बाय। दा दाहायनो जोंहा एसेबो रां गैला। बेखायनो खावलायदों जेन' जोंनि बिटिसिनि चिफ सार प्रमद बर' आरो रायजो राजानाव बे आंनि खावलायनायखौ गनायो आरो आंखौ हेफाजाब होयो, आंनि न'खरखौ आरो आंनि हिन्जाव रुनिमा नार्जारिखौ दाहायनायाव हेफाजाब होयो। बेनो आंनि गुरै खावलायनाय। बेरामा बिदिनो SLE होनो, सिस्टेमेटिक लुपास एरिथेमेटस। जाय बेरामा जोंनि अंग'आव, जाय जिबख्रिया जोंनि अंग'आव थानानै बेरामनिफ्राय रैखा खालामो। बे जोंनि अंग'आव रैखा खालामग्रा जिबख्रियानो जोंनि अंग'फोरखौ नस्थ' खालामो। जेरै हार्टआव एफेक्ट खालामो, लान्सआवहाय, किडनियावहाय आरो जरा जरा साहोयो आरो ब्लाड सेलफोरावहाय थानानै जोंनि अंग'खौ नस्थ' खालामो। मालाबा किडनि फेलियार जागोन, मालाबा हार्ट फेलियार जागोन, माब्लाबा बिदिनो लान्स फेलियार, लान्स इनफेक्सन जागोन। बिदिनो जानायाथ' गोबाव जाबाय। बेफोरनो आथिं सानाय जाग्रोदोंमोन। बिदिनो 2 बोसोरसो जाबाय आथिं सानाया। आरो जाबोयै जाबोनानै दाख्लै थांनाय जुलाइ मासनि 5 थारिखआव टिउमार जादोंमोन। बे टिउमारखौ अपारेसन खालामनो थांबाय आगस्टिन हस्पिटालाव। टिउमारनि अपारेसनखौ खालामबाय। दाना खालामखांनायनि उनावहाय आरो मोनसे प्रब्लेम जाबाय। अपारेसनाथ' साक्सेस जादोंमोन, नाथाय बिनि उनाव मा जाखो बुंनो हाला। बिदिनो इनफेक्सन जाखोना मा होननांगौ ना मा, मोदोम गंसे सिथर जाबाय। जेरै चिकेन पक्स बेबायदि जाबाय, मोदोम गंसे सायावबो सिङावबो। बेबायदिनो हां लानाया बन्द' जाबाय।
बिदिनो दानिया क'क्राझाराव लाबोबाय, क'क्राझार हस्पिटालावहाय, क'क्राझार कर्प्स मेम'रियेल हस्पिटालाव बिदिनो बावहाय सप्तासे दोननानै बिदिनो गारायफ्रा रानबाय, सिथरा रानबाय। बेनि उनाव दानिया आरो मोनसे प्रब्लेम जाबावबाय। दानिया मा जाखो, बिदिनो हार्टआव, बिखायाव आरो लान्सआव, हां लाग्रायावहाय बिदिनो दै जमायहैबाय। दानिया बेखौहाय खौथ' नायनो हायाखिसै। दानिया ल'वार आसामाव थिनहरबाय। ल'वार आसामाव थिनहरनायनि उनाव दानिया ल'वार आसामावबो दानिया बेमारखौ नायनो मोनाखिसै। दानिया बेनि उनावहाय आगरवालानाव लांबाय। आगरवालाव लांनानै दाना आगरवालानि फिसाला बिकासआ दा बेखौ ट्रिटमेन्ट होगासिनो दं। दा बेमारखौबो मोनबाय। मा जाखो बेमारा, SLE मोनहैबाय लास्टआवहाय। जाय बेमारखौ दा जोंनि जायगायाव खोनानो मोनामोन, दा बे बेमारा आंनि न'खराव जाफैबाय। बेखायनो मा खालामनो, गोबां खस्थ'। दा हां लानोबो ओरैबायदि खस्थ', उन्दुनोबो हाया आरो सिखारनोबो हाया। हरफोराव उन्दुब्ला हांआनो बन्द जायो। जों दा बेखौ नायोब्ला मोदै गयो। ओरैबो दोननो हाया, ओरैबो हस्पिटालाव लांनो हाया जानानै दं। गोबां नाजाबाबो जायाखिसै। बेफोरबायदि जेब्लायबो फुंनिफ्राय लाजेननानै मोनाजासिम खस्थ' सैनाङो। बेफोरनो उन्दुबानो बिखायावबो थुयो, हां मोना, हां बन्द जायो आरो सिखारबाबो गसंबाय थानो हाया। बेफोरबायदि अबस्था जानानै दं। दा गोबां सैनांनानै दं। आङो SLE गोबाव सम जाबाय। आखाइ जरा जरा सायोमोन, आथिं जरा जरा सायोमोन, थाबायनो हायामोन। ओमफ्राय बे आथिं आखाइ सानायनि बिजिखौ थुजाखांनायनि उनाव आं जेबो मुलि जायैयावहाय बेयाव माबा बिदन टिउमार बायदि ओंखारदों। बेखौहाय आगस्टिन हस्पिटालाव अपारेसन खालामबाय। बेनि उनावहाय आं थै खिदों। थै खिनानै 8 दिन जादों। आं मिथियाखैमोन थै खिदों होननानै। स्ट'क जानानैहाय हां मोनि जानायाव कर्प्स मेम'रियेल हस्पिटालाव लांनायाव बेयाव मिथिबाय नार्सफोरनि गेजेरजों। दा हां लानो खस्थ' जायो। हां मोना मोनो, सायो, उन्दुनो हाया। रायजो राजाफ्रा अननानै जेन आंनि बेमारखौहाय नुनानै अनसुंथाइ हरो, आं खावलायो। जोंनि दा गोदानै जानानै थानाय सरकारखौबो आं खावलायो जेन आंखौ अनखांनानै एसे अनसुंथाइ हरो।